फिसाबाथ' मालाय खस्थ' माबा जेखौ नांगौ बेखौल'सो लांगोन नायदो बेबायदिखौलाय मानो बिदि खालामखो नायदो नों नायदो बेसेबां लेथ्रा नुयो आयौ गुड मर्निं लोगोफोर जों दा ओंखारबाय दे गाखोद' जों दा धिरबिलाव थांदों खावसे लोगोफोर थांबाय हनै come on let's go जल्दी आयौ मा कौन है कहाँ से आते दायो जोङो साब्रै मानसिखौ लोगो मोनाखै नेगासिनो दङ हा औ लाय फैबाय दा जाबाय माइ गायनो हालेवगासिनो दं लोगोफोर सिख्लाफोरखौ फैदों नै अयथासार पिकनिक जाफैदों नैबेखौ नुनानै फैलायबाय आं लोगोफोर बिराद मोजां नैबावबो गाखोनो हागोन बिसिनि ओंखामा नुवाखै नै बिराद गथा गिदिर भैया इसको नहीं चलाएगा क्या इसको गाड़ी चलेगा कितना लेता है कितना 2 बजे में खाना खा के जाएगा ना क्या ठीक है जाओ ठीक है हाँ हम लोग उठेगा ठीक है आओ जायगायावथ' सफैबाय लोगोफोर एसे साफा खालामनांगोन ना जायगाखौ धिरबिलाव सफैबाय लोगोफोर दङ नै माखासे मुरि दङ नैबे ब्रेड जागोन नैबे दाउ भाजा जागोन वाटार बटल नैबाव दंबावो सिङाव साय पानि एभ्रिथिं इज हियार ओमफ्राय नैबे सासे बिराद हांखुर जागासिनो दङ बिनि हांखुरा लोगोफोरा खिन्थानोसै ओरै खेबजानाय फट' खेबजानायनि हांखुर जानानै दङ बियो आं खेबा नोंखौ खुनु दरखार नाय नै माबा भिडिअ लागासिनो माबा फट' खेबजादों बे फट'जों माबा क'रफोरा आइसे आफुनि क'क्राझारफोरा ठीक আছে जोङो गासै 8 जन दङ 8 ना यस 8 जन दङ जों दा फट' खेबखांबाय ओमफ्राय दसे बिदिनो माबानोसै बायदिसिना बिदिनो साहा पानि लोंसै माबाथ' जाखाया जाहैबाय जोङो ओमफ्राय र' नोंसिनो एसे एकदम बै माबायाव खिथायैनि एसे मा रोखोम दैनि नाजाराफोरखौ माबायाथ' बेनोसै पिकनिकआ आङो धिरबिलखौ बेस्ट मोनोलै जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआव साननो थाङोबा नायदो नै बेफोरबायदि आरो साइसआ दाथ' गोरान रानस्राव नुदों खिन्थु रियेलिटियाव नोगोद फैल' नोंसोर फैबा हमनो हागोन आरो जिनिसखौ पेराग्लाइडिं जागासिनो दङ ओइ लेहनै फैगौ दाउआ जि मोजां बानानै दङ लोगोफोर आं बेखौ खेबनो लुगैथारनानै खेबनाय जायो फानजारियाव जोबजानाय दाउ नङा बियो उदां फैलाव बुहुम बिखायाव बिरबायनो हानाय गोहो दं बिहा आङो फानजारियाव जोबनाय दाउखौ आं बारा मोजां मोनालै लोगोफोर नायदो बेसां सुख शान्ति बुहुमजों थांनानै थाफानो हादों बियो बुहुमजों गोरोबफानो हादों बियो नायदो लोगोफोर नोंसोर मा सानो गोसोआव दस्रानि बै फानजारियाव जोबजानाय दाउनि कम्पेयाराव बिनि जिउआ जेब्लायबो उदां कि नाम बाबू
Inamul Islam. Hah? Inamul Islam. Wow. এটা কি? এটা কি বস্তু এটা? হ্যাঁ? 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 কোকা? তোমার কি নাম? মাসুমা খাতুন। তোমার? মুমিনুল ইসলাম। Wow. Muminul and itu? Inamul. Itu korporan sih itu. Moilom naki? Eh? No. Deh. Lah. Ini biar moजां माइ गायदों लोगोफोर नै. माइया मोजां जागासिनो आरो. मोजां मोनबाय फैनानै. मोजां मोनबाय ना? दहाय गोजांदोंमोन ओमफ्राय दा फैनानै बिराद गोलोमलायनाय सोमो. माबा बै जों दि माबायाव जादोंमोन ना मा होनोमोनलाय गौराङाव बै बेखौ साबसिन मोनबाय ना? बहुत मोजां मोनबाय माने एबारसो फैनानै माने निउ इयार मोनलायथारबाय आरो। निउ इयार दाख्लै जाखांबाय जों लोगोफोर खिन्थु बैयाव जेसां इन्टारेस्ट दाख्लै जेनेबा निउ इयार सिगां जादोंमोनथ' थारमाने बिदाय होनायाव गोलैबाय दाख्लै ओमफ्राय दिनै ना निउ इयार बरायनायाव जाहैबाय आरो। दा इन्टारेस्ट जाबावगोन जों बारा इन्टारेस्ट लाथ'वाखै दाबो दा सफैदों नालाय एसे जायगाखौ एनालाइज खालामग्रोदों गिदिंग्रोदों आरो दासो स्टार्ट जाहांदों नैबे आंनि अभी मजा आएगा ना हरामी हो बेटा। रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना गर्लफ्रेंड iya destroy खालामजोब्बाय bener-bener मोनजोबाखै नामा आया र' आं खिथानि नै लोगोफोर एकदम माबाखौनो दावदैखौ डिसप्ले बानायजोब्बाय खेबसे ग'आव जानोसै नामा खमगारला दावदै रुनानै लाबोनाया बिदि जायोब्ला आरो गोथां लाबोनाया मा जाबाव गोथां लाबोनायाथ' गैखाला गोथां लाबोनाया मा जाबावगोन बियो फाग्लानि हेपि निउ इयार जादों ओमफ्राय हेपि निउ इयार दावदैजों जोंना बेबायदि लोंनाय जानाय गैया जों देहा सोलेरखौ बांसिन सानो बेनिखायनो जोङो लोंनाय जानाय बिदिखौ दा खालाम नोंसोरबो दा खालाम नोंसोरबो कन्जुम दा खालाम जों बेखौ जायो मोदोम जिउ होनानै जोंना नै जोंना रियेल ड्रिंक हेल्थ इज वेल देहा दोहोन लोगोफोर ओंखायनो देहाखौ बांसिन प्रिपेयार खालाम जोङो लोंनाय जानायजों जोंहा बांद्राय माबा गैया नोंलाय मा होननो सानो सालदाया सुबुं माहारिफोरखौ पिकनिकआव लों हा yes right yes गोजोननाय थाबाय नोंथांनिसिमबो जा एसे सुबुं माहारिखौ एडभाइस होनायनि थाखाय जों दा दावदै जाखांबाय लोगोफोर दा साहा लोंसै नै बेलाय नै दे प्लुट come on let's go दे लोंद दावदै जाखांबाय दावदै उनाव जों साहाबो लोंखांबाय बिनि उनाव सरप्राइज मा बेलाय दाउ जों दा दाउ जासिगोनलाय लोगोफोर नायलांबाय थादो माबायदि लेखिसालाय पलिअ दस जानोसै नामा मा बेलाय कालारा एसे आलदा आपेलनि जोंना नै जौ गोराना बेनो लोगोफोर जायाखिसै नै गारि सालायनो रेडि जादों लोगोआ खमला लांफैलायबाय जों लोगोफोर बेसेबां निगाले मेघालयानो जायो नैबे भुटाननि 100 आया
Mày gột ra xin mày xem. Gisai gari. Hai bolo. Shop hai bolo. Oh my god. It's really amazing. Hi. Yes. Kita orang nanti tahu lah apa aja leg piece. Menai, ambil oma dong, oma lah apa? Ya nomor zakat sih lagi apa? Mengke lagi? Angge, angge kayak di pulau ini deh kayak bro, salah salah. Oh. Ayo. Pasal salah dah lebih ya. Ya Malah hang menjaga lagi. kontak. Neng ni lagi kau ni neng. Oh. Berat, macam lagi tu ha. Oh. Ekdom buri ya kak. Oh, bahaya. Nei bila. New Year tu जाने ना नहीं New Year tu Happy New Year tu Baik kan? हैं New Year ना जाने oh अपनी इन्हें को enjoy करी बोला क्यों रहा enjoy न करे 40 यही नहीं अभी और सुनिए उठो ना करो मोड खाई ना खाई मोड ना खा ना खाई अच्छा बरो मत ना बोरो ब्रा अरे बोरो ले खाई बा ना खाई ब्रा सोबे खाई इरको न होय আমার মাছ বলে না ना मानसु ना खाई खाई ना इटा ও होय नाকি ও আমার মাছ বেশি খায় লাই ঠিক আছে বঢ়িয়া বিজনেস তো চলে দাদা চলে মাছ নাই না আদি থাকে নি না হ'ব দে থ্যাংক ইউ ও বেকা কা ক্রিপ্টো প্লিজ সিরগার না এটা যাইবা দে जों दा रेडि जाबाय थांनोसै जोंना जेबो गैला जाखांबाय लोंखांबाय आबि हामलाक जायगा ठीके जोब्बाय नै जों दा जाखांबाय लोंखांबाय नै बेयाव जोङो जाखां लोंखां मोनसेबो लेथ्रा गालाङा जोङो निबाव सावजोब्बाय जा दङ बेबायदिनो जाफैबाय हिसाबै साब सिखोन खालामनो नाजा लोगोफोर इनभाइरनमेन्ट नोंसोरबो लोगोफोर आंना राब्लि जाफ्लांबाय सरि माने पिकनिक जाफैब्ला आरोखि जानायजों लोगोसे बेबायदिनो साब सिखोन खालामलां दा मोनसे जायगाखौ आं देखायनोसै ओरैबायदि लेथ्रा जोंथ' जाबाय लोंबाय गासिबो जिनिसखौ जाखां लोंखां जों साब सिखोन खालामनानै बन बायनानैब्लाबो जोङो बेखौ सावलांगोन होननानै रेडि खालामनानै दा सावजोब्बाय मोनसेबो गैला फिनिश निबाव जों जा जथ' माबादों बावहाय क्लिन जाबाय ओमफ्राय दा नायदो नै लोगोफोर बेबायदिखौलाय मानो बिदि खालामखो नायदो नों नायदो बेसेबां लेथ्रा नुयो आयौ ओरै सेर सोर मानसिया बेबायदि खालामनायखौ नायदो नायदो नै लोगोफोर बे लेथ्रा जालायबाय नायदो बेसेबां गाज्रि नुयो कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर बे जुदि साब सिखोन मोनब्ला नैबे बेराजों आराम ओरै रिल्स गानो हागौमोन ओरै आराम ओरै रिल्स गानो हागौमोन सिख्लाफोर सेंग्राफोर बेयाव नायदो बेसेबां लेथ्रा मा होननानै बेबायदि माबे बिखाजों हायो आंथ' हाया बेबायदिखौ नुबाथाय आं हाखाया ओमफ्राय जों जाय जाफैबाय बेबायदि गालांखानाय नङा आंनि गोसोआनो थिनखानाय नङा आरो आंना बेबायदि मालायनिखौ आं मिथिया जिखुनु आंनि गोसोआव आं बेबायदि आंनि गोसोआवनो मानोबा क्रियेट जाया बेबायदि जाफैबाय नालाय आं साब सिखोन खालामगोन बे आंनि दायथ' आंनि गोसोआनो बेबायदि थिननो आं मिथिया मालायखौ खिन्थु आं गाज्रि मोननाया बेल'नो निस्सय सोरबाथ' जाफैदों सोरबा जाफैनानैथ' बेबायदि जादों नङाबाथ' बे हारसिं बबे दुनियानिफ्राय बबे पृथिबिनिफ्राय बबे माबानिफ्राय फैनानै बेबायदि लेथ्रा जानांगौ जाखो नायदो नों होनब्ला बबे प्लेनेटनिफ्राय बाज्रुमबोखो बे जेनेबा सानना नायदो नों आं बेखौ गाज्रि मोनलायबाय आरो नों आं एफा एनै साफा खालामबानो जा जथ' नों जेनेबा बेसेबां प्लास्टिक लाबोदों मा जिनिस लाबोदों बेखौ एफा एनै सावलांबानो जोबो माने साफा जायो जायगाया दा बेखौ आं दुखु मोनबाय आरोखि दादा साव এইবিলাক কি কৰিব লাগে এতিয়া না লেতেৰা কৰিছে না হয় না নহয় আপোনাৰ হিচাপত লেতেৰা কৰিব নালাগিছিল না এটা হয় না নহয় আপোনাৰ হিচাপত কি বুলি ভাবে এইটো পইচাটো লৈছে এনে সাফ কৰিব লাগিব গুড ইমান সুন্দৰ জায়গাটো এরকম লেতেৰা কৰিব নালাগে ইয়াতে ফুৰি থাকে সব এইটো লেতেৰা কৰি যায় এরকম কৰিব নালাগে একচুয়ালি মই যেনেকুৱা আহিছে এতিয়া চেফ ফলাই দিছে এটাই মই এটাই খারাপ লাগে এলাय बेखौ साफा खालामाखै दा बेबो होनदोंना मैया साफा खालामनांगौ कमिटिनाथ' जेनेबा फैसा लायो नालाय दा फैसा लानाय हिसाबै बेखौ साफा खालामनांगौ हिसाबावथ' बिसोर नै ओमफ्राय मालाय बथल बोखाङो बथल जा जथ' मोनो बेखौ बोखांनानै लानानै थाङो आरो बैसोरथ' आनवान्टेड जिनिस बिसोर मालाय बेखौ मारै साफा खालामनो बिसोराबोथ' मालाय खस्थ' माबा जेखौ नांगौ बेखौल'सो लांगोन नायदो होमबा थांसै जों लोगोफोर बे भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय थेंक इउ सो माच नै लोगोफोरजों दा थांसिगोन बिसोरनो